हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफनि मोनबा रादाय 4 नं जमदुवार बियाबाव बिटिसि सरकारनि मोनबा गेरेन्टिनि जोहै गासै सा 1250 सुबुंफोरनो चेक रानदों। जमदुवार परिषद बियाबनि सिङाव थानाय कासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै 4 नं जमदुवार बियाबनि गोबां मुलाम्फागिरिफोरनो थांनाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरखौ खोथा होनाय बायदियै दिनैबो बिटिसि सरकारनि बानजायनायाव मोनबा गेरेन्टि बिथांखिनि गेजेरजों चेक राननानै होयो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारी, एमसिएलए उइलियाम नार्जारी, बिटिसि नेहाथारि फामि ब्रह्म, मिरु लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो गोबां मुलाम्फागिरिफोरनि बाहागो लानायजों चेक राननाय हाबाफारिया जानानै थाङो। 25 तारिखनिफ्रायनो नैबे चेक डिस्ट्रिबिउशना सोलिबोदों आरो जों बयबो मिथिगौ मोनफ्रोमबो पार्टिनि नोङो सापर्टारफ्राबो मिथिगौ जे जेब्ला बिटिसि इलेक्शन जादोंमोन अब्ला जोंबो मानगोनां सिबिजाथाव हाग्रामा महिलारि सारनि जे कमिटमेन्ट बेखौ लानानै जोंबो रायजोनो खोथा होबोदों आरो बे खोथा होबोनाय बादिनो दिनै नैबे बास्तबाव दिनैहाय जोङो नुनो मोनबाय नैबे जुमदार समस्तियावबो। दा बेनिखायनो आंनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ सानथ्र'हायै हामबाय आरो हामबाय होनो आरो जुमदार समस्तिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो हामबाय होनो जोंनि जे 5 गेरेन्टि बेखौ बिसासाव लानानै भट होनानै जोंखौहाय देरहाहोदों आरो गोबांथार देरहानायजों लोगोसे दिनै जोङो सरकार दानायजों लोगोसे दिनै बे मोनबा गेरेन्टिखौ दिनै जोङो रायजो राजाफोरनो जोङो होनो हाबाय। जायफोरनाखि माखासे मोननो हाथ'वा